खुलुमबाय गासै टाइमएड नायगिरिफोरनिसिम गाहाम हामलायथि बावहरनानै दिनैहाय मोनसे टाइमएड बर' बिफाना मोनसे जर'खा हाबाफारि फोसावनो लादों जिहुते थांनाय बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय पाटगाव पुलिस बादानि सेलेखा सालगुरि गामियाव NLFनि मुङाव पुलिसनि गुलिजों इनकाउन्टार खालामजानाय जिउ गोमानांनाय जोंसार मुसाहारिनि न'खरनि सोद्रोमाफोराव दिनैहाय दावबायनानै क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थाजिम रेस्टुरेन्टनि बिगोमा बिथाङा दिनै दावबायनानै बिथांनि अनजालि बिसि आरो उन्दै गथ'सा जिहुते जों नुनो मोनगासिनो दं जे 15 दिननि 15 साननि उन्दै गथ'सा बिथांनो दिनै बिथांमोनहा 10,000 रां जिहुते थाइसे थाखानि जमा खालामनानै थिंख्लियाव जमा खालामनानै दोननाय 10,000 रांखौ बिथांमोनहा दिनै बे जोंसार मुसाहारिनि जि गथ'सा 15 साननि गथ'सा जे बे उन्दै गथ'सानि मुङाव बिथांमोनहा दिनै दान होहैदों जे बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना लागोन बे समावहाय क'क्राझार सहरनि साखाथि गोदान फ्लाइअभाराव थानाय थाजिम रेस्टुरेन्टनि बिगोमा बिथांनिफ्राय जे बिथांमोनहा गावसिनि जे थाइसे थाखा सिकिफोरखौ थिंख्लियाव सोनानै दोननाय थाखा सिकिफोरखौ बिथाङा दिनै जोंसार मुसाहारिनि जे बिसि आरो बिथांनि फिसाजो 15 साननि गथ'सा बिथांमोननो दान हैदों बे समाव बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन जे नोंथाङा जे बोरै सानखांथिना माबोरै गोसोखांथियाव नोंथाङा दिनैहाय बे खामानिखौ मावदों आरो जिहुते नोंथाङा खोब बाख्नायथाव बे हाबाखौ दिनै मावनाय मा बुंनो सानो दिनैहाय? खुलुमबाय टाइमएड नोंथांमोननि नायगिरिनिसिम आङो बेखौहाय जोङो आंनि फिसालानि नामावहाय आङो मास मोनथाम मोनब्रैसो जाबायमोन बेखौ जमा दोननाया माने आंनि थांखिया बेनो माने अबेबा मावरिया स्कुल बा सोरबा गोरिबनो बेबायदि फिसालानि आखाइजों दान होनो होननानै बे बुस्थुखौ जों जमा खालामबाय थादों। बेनिफ्राय हरखाबैनो जेनेबा माखासे जोंहा बावैसो जानानै थांनाय जोंसार मुसाहारि बिथाङा इनकाउन्टार खालामजाबाय। दा बिथांनि आंगो बिसि आरो बिथांनि जे जिउनि फिसाजो बेयो 15 दिनल' जादोंमोन। दा जोङो बे खोथाखौ नुबाय मिथिबाय बेखिनि समाव जोङो थाबनो बोरैबा गोसोआव फैबाय। ओमफ्राय दा जों बे फैसा जमा खालामनानै दोनदोंमोन बे फैसाखौहाय जोङो बे गथ'नोनो जोङो दान हैनोसै होननानै जों फिसाला मैया मोनायावहाय डिसिसन लादों। बेनिफ्राय आङो दहाय फुंनि 9:30 ना 10ता बेहाय थांनानै जोङो बे फैसाखौ जोंसार मुसाहारिनि बिसिनि आखायाव गथ'नि नामै जों 10,000 दान होबोनाय जादों। बे बुस्थुआ थाखा सिकि गोजामोन नामा? सिकि माखासेमोन ओमफ्राय बांद्राय गिलिरनि जोङो बे सोलायनानै 8,000 माबा मा होनो नटमोन 500 ओमफ्राय सिकिया बिदिनो 2,000सोनि एसे बारामोन आरो बेबायदि। जुदि नोंथांमोनहा बे जोबोद बाख्नायथाव खामानिखौ मावदों जुदि बे उन्दैनि इयुनखौ नोजोर होनानै नोंथांमोनहा बे खामानिखौ मावफुंदों नामा? औ माने जों थांनानै नुहैबाय बिथांनि न'खरा ओरैबायदि माने जिरायनोबो जायगाफ्रानो गैया। दिनै बे गथ'आ जेनेबा बिफा गैयाब्ला बिनि फिउचारा मा जागोन बेखिनिखौ जों सिन्था खालामनानै गथ'नि थाखाय माबा मोनसे बिमा बा बिबौमोनहा माबा मोनसे खालामना दोनो जों बिनि उद्देश्ययै बे रांखौ जोङो दान होनाय जादों। धन्यबाद थाबाय। बे समावहाय क'क्राझार सहरनि साखाथि गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय थाजिम रेस्टुरेन्टनि बिगोमा जेरै थुनु बिथाङा फोरमायथिबाय जे ULFनि मुङाव इनकाउन्टार खालामजानाय जोंसार मुसाहारिनि जे अनजालि बिसि आरो बिथांनि अनजालि फिसाजो जिनाखि 15 साननिल' गथ'सा बिसोरनि मुङाव बिथांमोनहा जे दिनैहाय 10,000 रां दान हैदों। बे समावहाय बिथांमोननिफ्राय जोङो माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ मिथिनो हाबाय जिहुते बे 10,000 दाननि अनगायैबो जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना जे बिसोर गोरिब न'खरनि हालोदफोरखौ नुनानै जे इयुन समाव बिथांमोननि हेफाजाबनि थाखाय आवगायबोयो बेखौनो टाइमएड बर' बिफाननिफ्राय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।